खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 24 डिसेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गुबुनजों थगायजानो हागौ सानै हयै नायनाया गाहाम साना गाज्रि थांनो हागौ वृष राशि धोन दौलत आर्जिनो हागोन आखायाव रां रुफा जागोन बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन मिथुन राशि सोमोन्दो गावस्रानो हागौ गोसोआ असान्ति जागोन गाज्रि सानजागोन कर्कट राशि न'खराव बिबुनि सुखु फैगोन मोजां रादाब मोननो हागोन सुखुयै सानखौ बारहोहरनो हागोन सिंह राशि गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन साना गाहामैनो बारलांगोन कन्या राशि गुबुननि मदद मोननो हागौ गोसोआ खुसि जागोन साना मोजाङैनो थांगोन तुला राशि माबा मोनसे मुवा नुनानै गोमोहाबनो हागौ सानब्लाबो सानस'नो हायै जागोन वृश्चिक राशि बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन बयजोंबो गोरोबना थानो हागोन मोजां सान धनु राशि गोसोआ अहंकार जागोन गुबुनजों रायखोमा जागोन रावजोंबो गोरोबनाय नङा मकर राशि गोजौ फारसे जौगानो हागौ गोदान लामा मोनगोन मोजां सान जागोन कुम्भ राशि गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ बयजोंबो निन्दा होजागोन हिन जानो हागौ मीन राशि माबा मोनसे मुवा मोननो हागौ साननाया जाफुंगोन मोजां सानजागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन